गसाइगाव महकुमा PHE नि मावखुलि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गयारिया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि हाब्रुबिलाव PHE नि मावखुलि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। मख'नाय जायोदि थांनाय समफोराव गसाइगाव महकुमा PHE आ गोबाव बोसोर मावखुलि गैयालासे खामानि मावबोनो गोनां जादोंमोन। बेखौ नोजोर लाखिनानै प्रमद बर' दैदेननाय सोलिफु बिटिआर सरकारा SOPD फान्डनि गेजेरजों मावखुलि लुफुंनो थाखाय बिथोन हरनाय बायदियैनो दिनै गसाइगाव महकुमा PHE नि मावखुलिखौ लुफुंनो थाखाय गसाइगावनि हाब्रुबिलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गयारिया अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव विधान सभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफायो। बियो गोबां बोसोरनि मोनसे समस्या गसाइगाव डिभिजन PHE नि जि मोनसे हेड अफिस बे हेड अफिसनि जोंहा अफिस गैयामोन। अफिसा आसाम टाइपनि खोब बायरा जिरा अफिस। बे अफिसा दिनै गोबां गाज्रि अबस्थायाव दङ। दा बेखायनो जोङो बिटिआरनि SOPD नि फान्डजों जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि बोर सारस्रिनायजों गसाइगावनि जि मोनसे PHE नि डिभिजन अफिस बे डिभिजन अफिसखौ दिनै नैबे मा होनना बुङो हाब्रुबिलनि नैबे SDO सिभिल अफिसनि खाथियावनो मोनसे मा होनना बुङो G+3 प्रभिजननि जों दिनै फाउन्डेसन स्टन बेखौ खालामनाय जाबाय। फैबाय थानाय समाव बे अफिसनि गेजेरजों जोंनि गोबां नैबे ओनसोलाव थानाय दैनि समस्या आरो जोंनि PHE डिपार्टमेन्टनि माखासे हाबा हुखाफोरखौ मावफुंनायाव हेफाजाब आरो मदद होगोन बा मदद जागोन जों बेखौ मिजिंथियो। आरो डिपार्टमेन्टनि गोबां जोंनि जि डिपार्टमेन्टेल कर्मचारिफोर दङ बिथांमोना खामानिखौ मावनायाव मोनसे मोजां परिबेस मोनगोन। आरो अफिस थायोब्लासो जोङो खामानि मावनायाव मोनसे खामानि मावग्राफोरनि जि स्पिरिट बे स्पिरिटखौ मोननो हायो। आं बेखायनो मिजिंथियो नैबे अफिसनि गेजेरजों जोंनि PHE नि जि मावनां खामानिफोर बे मावनां खामानिफोरा मोगथां महर मोनगोन। आं बेखायनो दिनै नैबे मोजां सानाव आंजों लोगोसे जोंनि मानजाथाव MLA गसाइगावनि जिरन बसुमतारी बिथांखौबो आं साबायखर होदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो नैबे ओनसोलनिनो मोजां खामानि जागोन बेखौ मिजिंथिनो हायो। गोबां जायगायाव बिथांखिया लुफुंजाबाय ओमफ्राय रायजोफोर नांगौ ओरै जेमाव गोबां टाइम दंबावो। बबेबा जायगायाव साक्सेस जादों, बबेबा जायगायाव एसे एनै एसे बिखंगति नुजानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेखौ जोङो जोबनायनि उनाव जों रायजो राजाफोरनो मोनसे कमिटि दाना होनाय जायो। बे कमिटिनि गेजेरजों बै सम्पतिफोरखौ कमिटिनि जों गथायना होबोनाय जायो। रायजो राजाफोरा सासे बेनाव जल मित्र सायख'ना होनाय जायो। आरो बे जल मित्रनि गेजेरजोंनो दै जि जगायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मिजिंथियो जे उनाव बे जाफुंसारगोन। आरो गोबां जायगायाव जल जीवननि जि खामानिफोर बे खामानिया नंगौ बबेबा जायगायाव एसे लासै जादों, बबेबा जायगायाव एसे स्पिड जानानै जोब्बाय। आरो मावनांगौ दंबावो, थालांनाय दंबावो। बेखौ जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानो अलरेडि बे प्रप'जेल साबमिट खालामदों। बियो दाबो फैयाखै। बाजेट दा सोलिगासिनो दङ। बाजेट जोबखांनायनि उनाव बिनि थालांनाय जि आद्रा खामानिफोर बे आद्रा खामानिफोरखौ जों मोनगोन बेखौ मिजिंथिनो हायो।